वेलकाम टू हिंदुस्तान दैमालु यूट्यूब चैनल। रायजो राजा नोंथांमोन, जों बर' हारिया जुजिनानै सौसिनानै एबा स्ट्रागल खालामनानैसो भारत सरकारनिफ्राय जों मोनफा मोनफा जोंनि मोनथायखौ स्टेप बाय स्टेप आखायाव लानो हादों। जों जोंनि हांखोखौबो सरकारनाव डिमान्ड खालामनानै बर' हारिनि बिदा फंबाय सानै अमला शिवमोननि जिउ बोलि जानाङो। बेनि उनाव जों देवनागिरि हांखोखौ मोननो हायो। बेयावबो जोंनि गेजेराव रमान हांखो आरो देवनागिरि हांखोखौ लानानै गुलाय गुजाय दावराव दावसि सोमजिदोंमोन। बिदिनो फैयै फैयै बर' रावा 8 सिडुलाव हाबनो हाबाय। बर'आ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानो आरो थांना थानो थाखाय जों जोंनि गांनाय उखैनायखौ लानानै सरकारनिसिम बिग्रायखाङो आरो सोमावसारो। बेबादियैनो जोंनि बर' हारिया BSc एकर मोननो हायो। बै समाव हारिया एसेब्लाबो जौगायो आरो 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव BTC एकर जायो। BTC एकर मोननानै गोबां जौगायो। आरोबाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR एकर जायो आरो गोबांसिन जौगायो आरो गोबांसिन डेभेलप जानो थांबाय दं। बेफोर गासै एकर्डआ अनलि फर बड'लेण्ड स्टेटनि थाखायनो जादों। बर' हारिनि मेन थांखियानो जादों बड'लेण्ड। जों बड'लेण्डखौ गासैबो लुबैयो। बेखायनो बुंनो सानो स्टेप बाय स्टेप एबा आगानसेनि उनाव आगाननै आरो आगाननैनि उनाव आगानथाम जोबथियाव जोंनि थांखि रायजोफोर। दा जोंहा BTR एकर जाबाय। बे जोंनि मोनसे पिस एकर। दा जोंहा BTR एकर जाबाय। बे जोंनि मोनसे पिस एकर। दा BTRआव इउपिपिएल राजखान्थि हानजानि सरकार सोलिदों। जायफोरा BTRआव जेबो गैया होननानै बुङो, बिथांमोनाबो BTRआव सरकार दानो नागिरो मानो? वाइ? जुदि BTR एकर्डआव जेबोआनो गैमाराब्ला दा जा हानजाया इउपिपिएल हानजाया सरकार दाबाय दङ, बिथांमोननि हेंथायै गुबुन राजनीतिक हानजाया मानो एसेबां जुजिदों एबा गुबुन राजनीतिक हानजाया बे BTRआव सरकार दानो मानो सानदों? रायजो राजा नोंथांमोना बुजिनानै लादो खोथाखौ। भिडिअखौ जों एसेबां बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। माने जेसेबां बुङो एसेबांनो खोथाया ओंखारलांबाय थायो। बेखायनो जों रायजो राजा नोंथांमोन बेखौनो खावलायो दि BScआव एसे डेभेलप जाबाय, BTCआव गोबां डेभेलप जाबाय, आरोबाव BTRआव गोबांनिख्रुइ गोबांसिन डेभेलप जानो थांगासिनो दं। बेखायनो रायजो राजा नोंथांमोना गोबांनिख्रुइ गोबांसिन डेभेलप जागोननि मिजिंजों सोलिबाय थानाय सरकारखौ इयुनखौ नायनानै मदद होनो थाखाय जों खावलायो। आरो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन। खुलुमनाय थाबाय।